Ada juga bathौ धोरोमावबो जोंहा दङ बुलि बाथौ दङ बिबार बाथौ दङ बायदि बायदि माखासे बाथौ दङ बे बाथौनि खान्थिफ्रा आलादा आलादा जायोब्लाबो नाथाय जों जे सासे बाथौ जों जे बाथौ सिबियारि बिनि सिनायथि बिनि थामोनथा बिनि रैखाथि बेखौ जों गायसननांगोन इसोरखौ मोनथिनो थाखाय धोरोम सोदोबखौ बेरखांहोदों बिसोरनि न'आव आं थांबाय थायोमोन आंखौ गियान बे जौस्राङाव बिथांमोननि जि रोंगौथि दङ बेवहाय बे मानसिनि मोजांखौ जोङो नागिरो आंनि नुनायाव धोरोमगुरु नोंथांखौ सिबिसिगोन बेनिखायनो दिनैनि बे बिजाबखौ बेखेवनायजों लोगोसे गिबियावनो बे आइमोनखौ You was one of the richest men of our बिथांमोनखौ बेखौ दाबो दङ बहा दङ बेखौ न'खरनि मानसिफ्रा मिथिनाय आं मोनसे समाव बुंदोंमोन आमाइनि बे सिन्दुरखौ जुदि मोनोब्ला आं लांदो आङो बानायनाय जोंनि जारिमिना फोरमायनाय बादि जोंनि जारिमिना खिन्थानाय बादि जोंनि दानि चाइनानि हुआं हो होननाय बे जायगायावनो जोंनि बाथौनि जोनोमा जादोंमोन दिनै बिनि जायगानिफ्राय फैयै फैयै जोंहा गुबुन गुबुन जायगा सारा भारतनि सा सानजा ओनसोलाव दिनै म्यानमाराव दिनै थाइलेन्डआव दिनै नेपालाव गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा दिनै गावनि धोरोमखौ हमथानानै गावनि धोरोमखौ सिबिनानै दिनै थांनानै दङ आरो जोंबो मिजिं खालामो बे धोरोमखौ लाखिनायाव बे धोरोमखौ सुंथानायाव बे धोरोमखौ गेरेमसा खालामनायाव जोंनि बाथौ धोरोमा खौसे जानांगोन जों ज' जानो हानांगोन ज' जायोबासो जोंनि जे थांखि बे थांखियाव जों सौहैनो हागोन आरो दिनैहाय जोङो भारत सरकारखौ नारसिननाय जादों जे जोङो बाथौ धोरोमखौ मोनसे जिआइटेक खालामनायनि मोनसे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो जेब्ला बे बाथौ धोरोमा जिआइटेकआव सोसन जागोन जोंहा भारतनि सेन्सारजों सोसन जागोन सोसन जानाय लोगो लोगो जोंनि मोनफ्रोमबो खामानियावनो जोंनि गोदान जोलैफोरनि मोनफ्रोमबो खामानियावनो जोंनि बाथौ धोरोमनि सिनायथिया निसय फैगासिनो दङ आरो बेखौ जों खालामनो हायोबा निसय जोंहा सारा भारतआवनो सारा मुलुगावनो जे भारतआव जे सा सानजा ओनसोलाव जे बाथौ सिबियारिफोर दङ बिनि थाखाय जोङो गोग्गानो हानाय मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैगासिनो दङ दा बेखायनो आङो खावलायनो लुबैदों जोंनि बाथौ धोरोमाव एसे एनै दावसा दावसि जादोंब्लाबो बेखौ खौसे खालामनायनि जे सिन्था जे सानलायनाय बिनि खामानि बिनि मावनाय बेखौ जोङो मोनसे टेबोलाव लाबोनानै खालामनो हायोबा जोङो निश्चय जोंनि थांखियाव जोंनि गलाव जों सौहैनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो जे जोंहा सिबिनाय खान्थिफ्रा आलादा आलादा जानो हागौ नाथाय जोंनि थांखियारि नोजोरा बेनो जे बर' माहारिखौ जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जों दिनै थांखि लानांगोन जोंनि सिन्थाया बे जानांगोन आरो बर' माहारिनिफ्रायनो जोंनि गोदान जोलैफोरखौ जों मोनसे दिशा गोनां लामाजों जों निश्चय जों लांनो हानांगोन बे दिशा गोनां लामाया बेनो जानांगोन जे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोंनि न'खरफ्रोमबो BA पास MA पास डक्टर इन्जिनियार प्रफेसर लेक्चारार DC SP बे खालामनायनि थाखाय जों दिनै चेलेन्ज जुजिनांगोन जों दा जुजिनानैसो मोनसे हारिया थांनानै थागोन जुजिनानैसो मोनसे न'खरा गेरेमसा जागोन जुजिनानैसो जोङो जोंनि धोरोमखौ बुहुमाव जों गायसननो हागोन दा बेनिखायनो आं मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जोंनि थांखियारि नोजोरा
गिदिर मोनसे थांखिजों जोङो आगान सुरनो हानांगोन आं मिजिं खालामो बे धोरोमनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे सिन्थाखौ निश्चय खालामदों आरो जोंहा बाथौ धोरोमावबो जोंहा दङ बोलि बाथौ दङ बिबार बाथौ दङ बायदि बायदि माखासे बाथौ दङ बे बाथौनि खान्थिफ्रा आलादा आलादा जायोब्लाबो नाथाय जों जे सासे बाथौ जों जे बाथौ सिबियारि बिनि सिनायथि बिनि थामोनथा बिनि रैखाथि बेखौ जों गायसननांगोन आरो बिनि गेजेरजोंसो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे बाथौ धोरोमखौ कुनु मोनसे जाथिया कुनु मोनसे हारिया कुनु मोनसे समाजा जोंखौ गादबनो हानाय नङा जोङो थांनानै थागोन जोङो जुजिगोन जोङो चेलेन्ज खालामगोन आरो जोङो बुहुमाव जोंनि बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनो हागोन आं बेखिनिखौ मिजिं खालामदों आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय समाव निश्चय जोंनि धोरोमनि आदर्श सान्थि जे नीति बेखौ जों निश्चय लांनायाव गोदान जोलैफोरखौबो सिबिनाय खान्थियाव फुजिनाय खान्थियाव आरज खालामनाय खान्थियाव जों ज' लांनानै जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौबो जोंनि गोरबोआव बाथौनि जे आदर्श बाथौनि जे सानस्रि बे सानस्रिखौ निश्चय जोङो सोनानै होनो हानांगोन आरो बिदिजोंसो जोंनि बाथौनि जे आदर्श सानस्रिया इयुनाव गेरेमसा जागोन आं बेखौ मिजिं खालामो आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आङो दिनैहाय बेराफारसे दुखुबो आङो मोनदों बेराफारसे दिनैनि बे समावहाय नोंथांमोनजों ज' जानो मोननानै आं बे बाथ्राफोरखौ बुंनो मोननानै आंनि गोसो गोरबोआ खोब गोजोननाय मोनदों फैबाय थानाय समाव बेबायदिनो जोङो लोगो मोनलायथों आरो जोंनि थांखि आरो नोजोराव जों खौसे जानो हाथों इसोरा जोंखौ मदद खालामदों आं बेखिनि मिजिं खालामनानै आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायखौ आं बेखौनो फोजोबबाय जय आफा बोराइ बाथौ बेनो नुवाथारि अबंगसाय इसोरखौ मोनथिनो थाखाय धोरोम सोदोबखौ बेरखांहोदों मानो बेरखांहोदों जों बे खोथाखौ माब्लाबा सानफेरदोंमोन ने इसोर होननायखौ जों माब्लाबा गोसोखांफेरदोंमोन ने नाथाय धोरोम होननाय सोदोबजोंसो इसोरखौ जोङो गाबखांनो रोंदों एबा रायखांनो रोंदों मानोना धोरोमनि साजों इसोरखौ मोनो जों बेखौ मोनथिनो हादों बेनिखायनो बिथाङा बुंनानै गालांदों इसोर सोदोबा गुदि जिउ बेनो नुवाथारि अनसुला अबंगसाय इसोर सोदोबखौ मोनथिहोनो थाखाय धोरोम सोदोबखौ बेरखांहोदों होननानै जोंनि गेजेराव अनसुला आफा अजित गुरुआ रोखा रोखा फोरमायनानै गालांदों जिउ लोगोफोर आरो बुंदों आंखौ नागारनानै थाबायलांनो गुबुन मोनसे मोनबो लामा गैलिया आंनो लामा आंनो जोंसार होग्रा आंनो इसोरजों दैथायहरजानाय सुबुं महरब्लाबो आंनि सह सुबुं महराव बै नुनो मोनै गुदि जिउआ बाहा लादों आंनो महरै भगवान इसोर बेनोदि जायनि सायाव जेबो बयबो थांनानै थायो बेनो मानसिनि भगवान होननानै बुंदों मा होननानै बुंदों आंखौ नागारनानै थाबायलांनो आरो गुबुन मोनसे लामा मोनबो गैलिया आंनो लामा आंनो जोंसार होग्रा आं इसोरजों दैथाय हरजानाय सुबुं महरब्लाबो आंनि सुबुं सह महराव बै नुनो मोनै गुदि जिउआ बाहा लादों आं महरै भगवान इसोर बेनोदि जायनि सायाव जेबो बयबो थांनानै थायो बेनो मानसिनि भगवान जों मिथि मोनो गोदो गोदाय समनिफ्रायनो बुहुमाव थानाय गोबां सुबुं माहारिया नरगुरु एबा मानसिखौ खुलुमनानै गावनि जिउ बोखांनायाव गोबां राहा मोनबोदों जेरैबायदि त्रेता जुगाव जों मोनथिनो हादों रामा सासे इसोरमोन जाय रामनि गेजेरजों रामनि माखासे जिउ सोलोंसाफ्रा राम भक्तफ्रा बारग'नो हादों पापनिफ्राय मुक्ति मोननो हादों जेरावनोखि थांनाय जानुवारि दानावहाय आयोध्या होननाय मोनसे जायगायाव रामनि मोनसे मन्दिर बानायनानै बेवहाय बेखेवनाय जादों जुदिसो रामा गमामायैनो मानसि महरै इसोर नङामोनब्ला बै रामनि सोलोंसाफ्राबो रामखौ सासे इसोर महरै खुलुमनाय नङामोन थिग फोरमायदों बेखौनो दिनै बे लेखायैनो दापर जुगावबो श्री कृष्णआ जोनोम लानानै बायदि बायदि बिथिंजों गावनि गुन गियान गोहो बुद्धिफोरखौ जोंनो खोन्थाबोदों समाज फोसाबनाय फारसे
पापनिफ्राय मुक्ति मोननाय फारसे माखासे दुष्टफोरखौ सासन खालामनानै बिथाङा जोंनि गेजेराव फोसाबनाय राहाखौ दिन्थिबोदों। बै समनि बिथाङाबो सासे इसोर, मानसि महरै सासे इसोर। थिग बेबायदिनो दिनै फैबाय थानाय नैबे जोबनाय मुगायावबो जोंनि गेजेराव बुहुमाव गोबां माखासे महापुरुषफोर जोनोम जानानै जोंनि गेजेराव इसोर महरै नुजाफैदों। थिग बे रोखोमैनो जोंबो अनसुला आफा अजित सदगुरुखौ जों मोननो हादों। जेरैनोखि जों बुंनांगोन जोंनि भारत हादराव दासिमबो गोबां रोखोमनि माखासे महापुरुषफोर जोनोम जाबाय आरो थैलांबाय। जों बाख्नायनांगोन, मानोना सुबुंनि जिउ बोखांनायाव महापुरुषनि अनगायै जिउ बोखांनो हागोन बेखौ जों गोरलैयै जों साननो हाया। जिउ लोगोफोर, दिनै बेनिखायनो जोंखौ फोरमायदों जोंनि बिफा सदगुरुआ मोनब्रै जुगनि खोथाखौ जोंनो फोरमायनानै गालांदों। आं सुंद'यैब्लाबो खम समनि गेजेरावनो मेन खोथाखौल' एसे फोरमायनानै होलांनो सानबाय। मा बुंदों? मोनब्रै जुगनि सोमोन्दैबो गोबां फोरमायलांदोंमोन। आफा इसोरखौ मोननायनि लामाखौबो नोंनो खोन्थालांदोंमोन होननानै जों बिफा सदगुरुखौ बुंदों। मा होननानै बुंदों? मोनब्रै जुगनि खोथाफोरखौ जेरैबायदि जोंनो फोरमायलांबाय बिफा सदगुरुआ। मोनब्रै जुगनि गासै मा? सैत्र, त्रेता, द्वापर, कलि आरो कल्कि। माने 5 जुग होननानै बुंदों, नैबे दानि जुगखौ, नङा होमबा? दा बेनिखायनो बुंदों इसोरखौ मोननायनि लामाखौबो नोंनो खोन्थालांदोंमोन। जेरै सैथो, जेरै जोङो इसोरखौ मोननो थाखाय सैथो जुगावहाय जोङो 10 बोसोर तपस्या खालामनो गोनां जादोंमोन। 10 बोसोर तपस्या खालामखांनायनि उनावसो जोङो गावखौ मा परिख्राम खालामनो हादोंमोन। बिनि उनावहाय त्रेता जुगाव 12 बोसोर नांगौ जादोंमोन। दापर जुगाव त्रेता जुगाव 12 बोसोर नांगौ जादोंमोन। दापर जुगावहाय 1 दान नांगौ जादोंमोन। दानि कलि आरो कल्कि जुगावहाय बिफा सदगुरुनि अननायाव अजित बाथौ धोरोमनि जिउ सोलोंसाफ्रा दिनै सानसेनि गेजेराव इसोरखौ मोननो हानाय खोथाखौ जोंनि बिफा सदगुरुआ जोंनो फारि फारि खोन्थालांदों। गोदोनि दिनावहाय गोबां ऋषि मुनिफ्राबो जब तप खालामनानै गोबां खस्थ' मोनबोदोंमोन गावनि जिउ बोखांनायाव। नाथाय जोङो बिफा सदगुरुनि अननायाव जों दिनै सानसेनि गेजेराव जों इसोरखौ मोननो हादों। बे खोथाखौ जों नंखाय बुंनो हानाय नङा जिउ लोगोफोर। थिग बेबायदिनो बे मोनब्रै जुगनि मोनथाम आखल आखुफोरखौ जों मानसि माहारिया लानानै थांनानै थायो आरो थैलाङो होननानै बे खोथाखौबो जोंनि गेजेराव बिफा सदगुरुआ जोंनो फोरमायलांदों। मानोना संसाराव मानसिया मोनथाम गुन आरो गोहोखौ लानानै थांना थानो मोजां मोनो। जेरैबायदि सात्विक, राजसिक आरो तामसिक। जों जेखि खामानि मावा मानो बे मोनथाम गुनखौ लानानैसो मानसिया थांनानै थायो आरो थैलाङो होननानै बुंदों। बेनिखायनो बुंदों जोंनि गुरुआ, नों मोजां मावोब्ला मोजां जायगायाव सहैगोन, मानोना गाज्रि मावोब्ला गाज्रिया नोंजों थांफानानै नोंनि बिसानि समाव नोंखौ खैफोदाव खोख्लैगोन होननानै रोखा रोखा बुंनानै गालांदों। बेनिखायनो मानसिया गोबां रोखोमनि बिथिंखौ लानानै थांनानै थायो। सोरबाया राजा महरै थांनानै थानो लुबैयो, सोरबाया सैथोखौ फोथायहाबनानै फोथायसारनानै सैथोजों गाव बायदि दैदेनलांनो गोसो जायो। सोरबाया मा होनदों? रंजानाय बाजानाय मोसानाय मुसुरनायजों दैदेनलांनो मोजां मोनो जिउ लोगोफोर। बेनि गेजेरावनो मोजां मावनाय आरो गाज्रि मावनाय थाबावो। बे मोजां मावनाय आरो गाज्रि मावनायखौ लानानै जोङो बिदाय लालाङोब्ला उननि समाव जोंनि जिउ आत्माया खस्थ' मोनो होननानै बुंदों। जेरावनोखि जोंनि बिफा सदगुरुआ जोंखौ बुंलांनाय बादिब्ला मानसिया जोनोम जानायनि उनाव थैलाङो, नाथाय नों मोजां मावाब्ला जों थैनायनि उनावहायबो नोंनि जिउ आत्माया खेबसे थैहैबावो होननानै जोंनो रोखा रोखा खालामनानै होलांदों जिउ लोगोफोर। दा बेनिखायनो जों दिनै एसेबां मोजां मोजां गियान बोसोनखौ मोननानै बिफा सदगुरुखौ जों दिनै मा बाख्नायनांगोन, अननांगोन, खुलुमनो रोंनांगोन। बिनि गेजेराव गेदेरसिनै माखासे बोसोनखौ आं मोनसेब्लाबो बुंनानै आं फोजोबनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला बिफा सदगुरुआ जोंखौ बयनिबो मोजांनि थाखाय धोरोम फोसाबनायनि साजों सुबुं समाजनि खौसेथि आरो गियान बोसोन लानांगौनि थांखिखौ बिथा खालामनानै भारत हादरनि संबिधानखौ नोजोर बोनानै संबिधानजों गोरोबनाय खामानि मावबोनानै मन्दिराव हाबनाय, आखुथिलियाव गियान बोसोन लानाय बे खालारखौ रबिबार बाराय सानखौनो जोंनो थि खालामनानै होलांदों बिथाङा। जेरावनोखि जोङो गावजों लोगोसे गावनि गथ' गथाय बायदि बायदि बिफानाव खामानि मावग्रा बिबानगिरिफोर गासैखौबो जों मोननानै खौसे गोसो लानानै जोङो मन्दिराव हाबनो हानाय सानखौ जोंनो बिथाङा सोरजिनानै गालांदों। बेनिखायनो जोङो मा अजित बाथौ धोरोमनि जिउ सोलोंसाफ्रा
गोथार रबिबार बारायाव जोङो आखुथिलियाव हाबनाय जायो। जाय आखुखौ जों फेङो, जाय आखुखौ फेंनानै जोङो गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो हायो, बेनिखायनो बिथाङा बै मन्दिरनि मुंखौबो आखुथिलि मुङै मुंख'नानै जोंनो गालांदों। जिउ लोगोफोर, दा जोंहा समनि आंखाल, इसोरनि गियान बोसोनखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। बुंनांगौआ गोबां रोखोमनि थायो आरो जोंहा जोंनि गेजेराव आलासि महरै सफैनो हादों गोबां सानसुमै आलासि बिथांमोन। दा माखासे समनि उनावहाय माखासे सानसुमै बिथांमोनखौबो नैबे जौसांनि गेजेरजोंनो माखासे दिनैनि बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै माखासे बोसोनथिफोर बेखेवलांनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। दा बेनिखायनो जोंनिनो बे जौस्राङाव बाहागो लाफैनो हानाय आलासि महरै जे बायदि बायदि बिबानाव थानाय गासै सार बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ आं गिबि गिबि बावहरग्रोबाय। मानो बार बुंदों बिसोरनि न'आव आं थांबाय थायोमोन, आंखौ गियान होबाय थायोमोन, खिन्थु 10-15 बोसोर जाबाय आं उन्दैयावनो मेरला रोखोमनि मोजां मोजां बाथ्रा मोनदोंमोन। आंबो कभिड धर्मनि आरो गुरुआ मोनसे हाबाखै गुरुनि सांग्रायासो हाबदों सोलानानै दोनखांनानै खोन्थागोन बेखौ जोङो दा मा खालामनांगौ